जिहेथु जोंनि सनितपुर जिल्लायाव गोबांथार जेंना दङ। बे जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला दिनैनि दिनाव जों खावलायदों प्रमद बर' बिथांनि जि सरकार, बे सरकारा जोंनि जि जेंनाफोरखौ जों मावफुंना होनो हागोनखौ जों मोनसे मिजिं लानो हायो। बेनिखायनो जोंबो रायजोखौ खावलायदों। थांनाय 17 बोसोर सम बिथांमोनाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंनाफोरखौ मावफुंनायनि मोनसे स्कप मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना बै समाव गोबांबार फैदों, खोथाबो होफैदों, नाथाय मोनसेबो खामानिखौ जों जाफुंनाय नुवाखै। दिनै जों ओंखायनो फोथायो इउपिपिएल सरकारनि अनगायै सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंना बेखौ फोजोबना होनायनि जेबो आसा जों लानो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि मानस्रि कछारी बैनगाव बे गामियाव जि बड'फा गोजोर सोलायनाय मावथांखिखौ लानानै रायजोफोरनि जि सांग्रांथि मेल बेखौ खुंफुंनाय जायो। दा बिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानो जि बड'फा गोजोर सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनि जोहै बे नैबे दुबदै मानस्रि कछारी बैनगाव बे गामियाव जिहेथु मोनसे बेकवार्ड, मोनसे गोग्लैसोनाय, मोनसे बिथोर एरियायाव थानाय जायगा, दा बेयाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। बे गामिखौ गुबुन गामिफोरजों समान समान जौगाहोनांगौनि थाखाय जोङो जि खामानि मावनांगौ दं बेखौ लानानै जोङो बड'फा गोजोर सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बे गामिखौ जोङो मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना जोंनि जि बर' माहारिनि जि थांखि आदर्श बेजों गोरोबनायनि थाखाय जि खामानि मावनांगौ दं बेखौ मावलांनो हाथों, आं बेखौ खावलायदों। फैबाय थानाय जि बिटिआर इलेक्सन, बे इलेक्सननि सायाव जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनो मोननाय बायदिब्ला जे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गं 18था गामिनि रायजो राजा बिथांमोना फैबाय थानाय समाव गावसिनि जि सार्थ आरो सनितपुर जिल्लानि जि आद्रा गामि थाबावनाय बेखौ सोनांगौनि थाखाय, हा हुनिखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा डिसिसन लादों, एक्ट जानो हादों। बिथांमोना दानि जि सरकार, जि सोलिबाय थानाय सरकार, जाय बिथांमोना सनितपुर जिल्लानि जि आसा आकांक्षा बेखौ मावफुंना होनो हागोन बेखौ मोनदांनो हादों। दा बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जे गं 18 गामिनि रायजो राजाफोर बिथांमोना दानि सोलिबाय थानाय जि सरकार, बे सरकारखौनो मदद होगोन होननानै बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनदों। जोंनिफ्रायबो जों खावलायदों। बिथांमोना जिहेथु जोंनि सनितपुर जिल्लायाव गोबांथार जेंना दङ। बे जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला दिनैनि दिनाव जों खावलायदों प्रमद बर' बिथांनि जि सरकार, बे सरकारा जोंनि जि जेंनाफोरखौ जों मावफुंना होनो हागोनखौ जों मोनसे मिजिं लानो हायो। बेनिखायनो जोंबो रायजोखौ खावलायदों, रायजोआ जाय सरकारा जोंनि जेंना, जोंनि जि आसा बेखौ सुफुंना होनो हागोन, बे सरकारखौ जोङो बयबो हेफाजाब होलायगोन होननानै जोंबो रायजोखौ खावलायदों। बे समाव आं बेखौनो बुंगोन, थांनाय 17 बोसोर सम बिथांमोनाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंनाफोरखौ मावफुंनायनि मोनसे स्कप मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना बै समाव गोबांबार फैदों, खोथाबो होफैदों, नाथाय मोनसेबो खामानिखौ जों जाफुंनाय नुवाखै। दिनै जोंबो ओंखायनो फोथायो इउपिपिएल सरकारनि अनगायै सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंना बेखौ फोजोबना होनायनि जेबो आसा जों लानो हाया।